हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बहा थांगासिनो दे कक'आ फादारनियाव दिनै कक'आ फेमिलिनि 3rd एनिभार्सारि दङ जोंनावहाय केक अर्डार खालामदोंमोन दा जों बे केकखौ लानानैहाय बिथांमोननि न'सिम थांगासिनो दङ नै मोनफैबाय जोङो बै एनएलसि गिर्जा बिनिनो एकदमबारे खाथियावनोखा आरो नैबेजोंहाय स्काई नार्सारि नै माथो ब्लार जाबाय बेंटल खुमगुरि नै सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनानै फैनानै माबानो हागोन आरो ना कन्टेक्ट नाम्बार दंखायो लोगोफोर बेनो ने बे 2 बोसोर किया बियो ओमफ्राय बेयो 1.5 बोसोर बेबो 1.5 बोसोर नैबे दा दंबावो आरो गोदान नैबेखौबो फोनान दोनजोबबाय नै बियो ने औ बेखौ एख' नैबेयाव सोगोन आरो माने मयबा बेटनियावहाय माने माखासे मिस थाङो नालाय बेटनि बेखौ आरो गासै हाजिरा होनो माबाजोब्बाय आरो कमप्लिटलिबो बिगुर दं मा गासै बेटजोब्बाय नैबे खय बोसोरनि होनदों बे खय बोसोरनि होनदों बे 2 बोसोरनि बियो 2 बोसोरनि ने ओरैनो लाखानानै दङ प्राइसफ्रा बेसेबां थाङो बेफोरो जायो दाख्लैथ' 90 सिम फानदोंमोन ओमफ्राय दा माबा खमायना हरनोसै 70 बोसोर लानानै बांसिन मा जायो नामा औ बोसोर लाना मास माने ओमफ्राय बेफोर माने लांजोब्बायानो बे माबा दंमोन बियो 50ल'मोन आरो 4-6 मासमोन आरो बेफोरो दा जों नायगोन लोगोफोर बिथांनि न'आव थांनानै फिथाइखौहाय आं नुफेराखै भिडिअआवसो नुबाय थायो मोगथाङाव नुफेराखै आरो दिनै नायथारनोसै नुबाय दा नुवाखैमोन दा मोनजानायगोन र' मोनजानायगोन जाजाखायोबो जाजायो लट'खौ बायदि आस्सा जों जागोनबो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबनोसै ड्राइ खालामनानै माने माबायो आरो मेसिनाव पाउडार खालामो आरो कक' पाउडारा बेफोरनिफ्राय 2500-2600 केजियावनो कक' पाउडारा दा जों दा सफैबाय लोगोफोर नै कक'आ मालिकनि न'आव माबोरै बिनानाव परसबल बाबाया देहाया थिग नङा आंना मानो नै रावा सोलायजोब्बाय माथो जादों दै गुसु लोंना ए आंलाय हौवाजों नांलायलायनानै थानोसै जादों सानदों नङा मा नांलाजों अनलायो बेबो हरनिखा उदालगुरिनि मा बेरगाव हौवानो खोन्थाखै बे हौवानो सारप्राइज होगोन हौवाखौ ओरैबायदिखा जि मोजां बुस्थु सारप्राइज होगोन आं दिनै मानो होनबा बे न'आ जोंना दिनै फुराना जासिगोन नालाय बेनिखायनो जोंना न' गोदानाव थांसिगोन ना देनां फिसौफोरनो देखायनो होननानै मेम'रि थिगानो हिर' माबोरै खरसबर मोजां दा दे जेबो हासारफोर होनाङा नामा नोंनि जेबो नांखाया गायनांगौल' गायनायावल' गोबोरखि हासार होनांगौ ओमफ्राय एम्फौ होदोबा बोसोरसे जानाय समाव एसे मुलि दोनो नैबे एम्फौ होदों नामा नैबे बेयो सान्दुं अखा मोनैनि थाखायसो अखा मोनाखैना खय बिगा गायदों 6 बिगा गोमालदारखा नङाबा फिसाला सासेल' रावबो गैया आंनि गोजा सम्पति खोनादों ओइ हिन्जाव मा होनदों खोनादों रावबो गैया उनथिंबो गैया सेकेन्डथिंबो गैया बाजै आंनि गोजा सम्पतिया बिन्दास दा बायदाव आंनि फिसाया हिन्जाव गदायलायबाबो लाथों सम्पति आंनि नामाव लिरना गालांखो दलिनाव हारसिं जानाय आङो नै मुदुफुल थुमुल फिथाइफोरल' थायखायो औ पापाया बायसा दा फाननायखौ कक' फादारनाव सोंदों आंना फैसा बारा जाबाय दाहाय सोंनोसै आं कक' फादारनाव नै नैबे मोजां मोनबाय नैसाय माबायदि थायो नै 1.5 बोसोरावनो थायो 1.5 बोसोरावनो थाखायो ना कक' मादारा मिथिले खिन्थु हाला अ गाराङानो बोरैबा जानानै दं बेने नङाबा आंसो ओरैबो दंबावो ने दालायावनो थायो ना दादा औ दालायावनो थायजोबखायो दा नै लड लानो हालायो गोराथ' एसे माबाबो ना बिफाङा सिलाबायाना नै बे एसे मोनहांबाय नै दासो कक'आ बिमाफोर नुदों रेडि थाबावगासिनो जाबाय दे गैले जोब्बाय बिमा मानो होनबा आं केक बानायग्रा नालाय चकलेट केकआ आंनि फेभरेट नालाय ओंखायनो गोबाथारबाय आं न'आवनो गावबा गाव पाउडार बानायनो हागोन ना न'आवनो हायो ना औ फोराननायनिबो प्रसेस थायो A ग्रेड B ग्रेड C ग्रेड बिदि थायो ओमफ्राय नोङो बेखौ आरामसे ग्राइन्डाराव होदो जाबाय चकलेट नोंसा फ्रिजबो दंखायो ना
जोंहा दा गैथ'वा बरिया बिराद गिदिरखा फिथाइया नै आंनि आखाइजों ओइजोंबो गायनांसिगोन नामा गायनांगौमोन दा माथो नोगोद खामायनो हायोनो आंहा न'आव हजोंहाय हैनोसैलै गायनो हैनो हायो दा ने गायथोंसै गायनानै लाथोंसै जोंना बिमा बिफाया देनां बोराय बुरै थखन थुनानै थाबायनानै फाला मोनजागोन ना गायनानै लाथोंसै ओमफ्राय सोर लायनो बेफारि एफा गोजानाव हरैनो हरै थागोन ब्रा बेफारिया ए बिमानो फन हरबावबाय हा देनां बोराय बुरै जाबा जादो बाल लाउड स्पिकार हाजोबादांखौलै मानो लाउड स्पिकारसो खोनासङि मा होनो नो माबा मा होनो गायगोन ना गाया आं गाया हैनोसै बाल जों गायहैनायसै मामि हा देनांहाय फाननानै जाबाय थादो खिने नोंसोरो एप्पल लानानै गायनानै दोननांगौ ने रानसआव मोनगोन जोंनाव औ हजोंहायनो मोनखागोन ना ए उदालगुरियावबो दङनो रानस मोनगोन ए 10 दालसो गायना दोनसै मा दे जेबो हा बासिया गय बिफां साया जानांगौ गय बिफां सिङाव गायनांगौ जिखुनु थालिर बिफां बारा गिदिर नङालै गायथा जायो गाहायावनो रेदांल'खा थाइनानो बेखौ फोथायनानै हजों ब्रान्स दङनो उदालगुरि खाथिना नै मण्डल माखायाव उदालगुरिनि बिहामजोफोर मण्डल माखा आंना गामिया दे गायहैनोसै र' लांगोन जों थांबा गायनांगौ औ गायनानै दोनहैनांगौ जोंहा सोर खख'आ गायनो गोसो लांफैनो हागोन बागान सिङाव आराम गायनानै ला बागान गय बागान सिङाव आराम गायनो हायो नै बिराद मोजां बेवहाय बिराद फिथाइ खाबाय आं गैयालाबो 100+ माबायासोआनो दंमोनदां 250-250थासो दंमोनदां खायै बिमा फांसेयावनो बिदि थाखाय ने 300था थाखायो दा आङो माने 6 इयार जाबायना 300था थाखायो आरो ओमफ्राय ओरैनो फाननायनि माबाफ्रा माबायदि फाननायनि माबाया गोरलै गेदेर गासिन दा बेखौहाय माने डिल जादों आरो आंजों सासे बेफारिया माने फिसालाबो गिदिरलाबो माने 60 थाखा होगोन आरो बेबायदि आरोखि ओमफ्राय सिगां फानोमोन आं माने केजि हिसाब ना थाइसे खिया गथा थाइसेयावहाय थाइसेयाव खय थाखा होयो दा थाइसेयावहाय 60 थाखा आरो 60 थाखा गिदिर फिसा सिगांथ' माने ओरैबायदि फानोमोन आरो माने बेखौ मोननोला देख्रुबबाय ओमफ्राय 600 थाखा केजि आरो बिदि फानोमोन सिगां दा फिथाइयैनो हरो औ माने ओरैबायदिबो फानोमोन सिगांबो माने गिदिरखौ गिदिर दाम फिसाखौ फिसा दाम लायोमोन आरो आं 50 थाखा लायोमोन फिसाखौहाय ओमफ्राय गिदिरनाथ' बिदिनो 80 बिदिनो 70 बिदिखा आरो ओमफ्राय दा मा जाखो बे सासे बेफारि फैनानै माने गिदिर फिसालाबो 60 मोनगोन गिदिरलाबो 60 मोनगोन आरोखि बेबायदि आरो माने होमबालाय गोगोम खामायखायो माथो नोंथां बेबायदि आरोखि माने बिफां फांसेयाव दा माने 18,000 फैयो आरो फार्स्ट ट्रेनि खानायावनो 18,000 ओमफ्राय बोसोराव खनबेसे खानो हायो होनदों 3 टाइम्स मोनगोन आरो बिदिनो बे गोजाया मा होनदोंमोनलाय ओमफ्राय बियो ट्रिनिटेरि अफ भेराइटिस बियो रेड पिंक बेबो एखे ने बेबो एखे प्राइस जागोन प्राइसआ एखे प्राइस जागोन नायनोलाय मोजां बे 2 बोसोर 2 मास आरो 2 बोसोर 2 मास जाबाय ने 2 बोसोर 2 मासाव थाइजेनबाय इयो फार्स्ट टाइम बेसेबां फिथाइ थायखो नै बारा थायाखै आरो जायखिजाया 50+ दंदां बे दासो थाइजेनखादों खाजेनखाखै दायखौहाय खाजेनखाखै टाइम आरो खोथा दं 30 बिदिनो प्लास जागोनदां होमबालाय आरामसे फैखालाय बे बावबो औ 30 लाबो जायखिजाया 60 खरि खालामला फैखायो आरो बोरै आइडिया मोना बिदि गायखेरा नोंलाय गय बागान गायबाय दा गय बागान गायनायावहाय मा गायगोन मा मागोन माने लांदां थायोना गय बागानाथ' सोरि स्रिं स्र' जायो बोसोरसेया माने कन्टिनिउ मोनबाय थानाय माखौ मोनगोन होननानै एसे सार्च खालामलाबाय दा बेखौ मोनबाय आरो बोसोराव खनथाम खानो हायो जाहैबाय ने खनथाम खानो हायो नन स्टप नुगोन आरो फिथाइया दा नैबेखौ माबायला नै दैलां लगे लगे बिनि सेकेन्ड स्ट्रिनिया बिबार बारखासिगोन बारखाबाय देखायबाय आं दहाय एसे बेबायदि आरोखि अखा गैयिखायसो एसे लेट जाबावबाय देग्लाय ना फिसा नुसिगौमोन फिथाइयाबो सेकेन्ड स्ट्रिनियाबो बेबायदि आरो थिगानो मोजां माने जोंथ' बर'फोरनि बागान आरो गैयालाबो थाखायो 2 बिघा थाखायो जोंनाबो बरिया जाखानाय राने बागान सिङाव बरिया जागोन न' खाथिया मोजां जागोन गायहैनांगोनलै गायहैदो ओमफ्राय नोंसिनालाय केक बानायग्रा केकआवहाय बेखौहाय जेनेबा नोंसिना न'आव खानानै देखावदो ओमफ्राय बिगुरखौहाय फोरानदो फोराननानै माने सानथामसो फोराननानै सारायाव एसे एवफ्रामदो होनब्ला गुस्लायजोबगोन आरो इयो माने बादाम बायदि सिङावनि मेनखौहाय ग्राइन्डाराव होदो पाउडार जाबाय आरो सोरबा चकलेट केक जायोब्ला चकलेट केक आरामसे न'आव बानायनो हाबाय आरो ने फ्रेस आरो माने बेबायदि आरोखि बायनांला नों कक' पाउडारखौहाय बायोला नोंनिया गैयालाबो केजियावनो 2500 2600 बिदिखा नों
गायनांसिगोन जोंबो होमबालाय न'आवनो बे कालारानो दिखानाय बे कालारानो बिदिनो खायो ओमफ्राय मोनला माबायदि सिनायगोन नोंखौलाय एसे माने गोमोरे जायो आरो एसे गोमोरे जायो बै गोथां गोथां आरो बियो बैयो गोथां ओमफ्राय नै बेथ' एसे जारें-रेंनो नै बेबो बे एसे येल्ल' जागोन आरो ओमफ्राय बैयो येल्ल' जाथारखायो आरो गोथां गोथां औ थिगानो मोजां खामानिखौ मावदों दा फिथाइयावबो इनकाम आरो ओमफ्राय दा मानसिफ्रा माने गायनो आग्रह जाजोब्बाय नालाय दा फुलियाबो बहुत सेल जागासिनो दं बहुत सेल जागासिनो चक्लेट नाम 4 भेराइटिस थायो आरो फ्रिलिअ फरेस्टेर' निक'नाल ट्रिनिटेरियम बे मोनब्रैनि गेजेरावनो आरो हाइब्रिद मोनसे ओंखारबावगोन आरो दामालाय एखेयानो ने एखे दामा बेनो आरोखि खिन्थु फिथाइया बे देरसिन जायोदांलै फिथाइया हाइब्रिद नालाय देरसिन जायो आरोखि बांसिन थायो फार्स्ट थाइनायावनो बेबायदि बांसिन थायो बेथ' थार्ड फर्थ फिफ्थ बिदि थाइबाय आरो फिफ्थ टाइमसिम नैबे औ माने थायो आरोखि थिगानो दे बरिया जोंबो गायहैनायसै गायहैदो बागानाव आरामसे माने गय दाबायदियावथ' बयनिबो गय खाजोब्बाय सोरि बोसोरसे थानाङोना खिन्थु जोंनिया बे गयखौ खाखांलाबो फानखांलाबो नैबे मोनबाय थाबाय आरो दा नोंसिनिथ' मालि जाहैबाय दाबो गयानो खायाखै तमनि थाब खोनादों आरोना ने दामाखौ माने फैसा दंखायो नालाय मानो फाननाय बिदि आरो ने जोंना कक'आ माद्रा नै कक'आ फिथाइखौ दानदों बिदि जायो आरो ने फिथाइया बेनो जाजाखासै माथो आनै नोंबो जायो नामा आन्दौनि नों बल' नाङानो अख्रुब जायो मादि फ्लेभारा चक्लेटनिखा बे बिदिनो गोथावखा बिदिनो जाजाखायो डाइरेक्ट नोंने जायो सिङाव चक्लेट दं आरो माबाया आंनोलाय आंनो हर दे आंनो दौगोन दा दे थेंक इउ